गाखोनो हानानै खुलुमबाय नोंथांखौ आंनि मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायनो थाबाय आरोना ओमफ्राय दिनै जोङो हाजो गाखोहैनायनि जोंना ओरै ब्रादारमोन दं नै जोंना बजाय नै सिखोलाला जाबो गिलिरखा लाना गाखोनांगौ थिंखोन आरो आंखौ नायलाय मा बाहादों फैखानोसै आरो जोंना नै 20 थाखानि एक्ट्रिस दंलाय मानदो थाखाय लाना गाखोनांगौ थिंखाबाय दिनै एक्ट्रिसखौनो बिदि खालामो आरो जारलासै गाखोनाय हाबो गाहायाव गालांनांगौ दिनै जोंहा ब्रादारमोन दंलाय मानसिया दल' हाजोजोबखा गासै खेब फैदों गासै मोनो tamam मानसिफ्रा दासो फैयानो जोङो एकदमबारे फुङावनो ओंखारबोआमोनलाय जोङो पासता ओंखारबोनाया 8:30 सफैबाय आरोना जोङो जोंनि खालायनोसै आरोना हाजोआ बेनिफ्रायनो स्टार्ट जोंना गाखोनोसै फैसा हाजो गाखोनायसै नै बावखुंग्रिखौ गोजौथार हाजोआ गाखोजेनबाय मानसिफ्रा फैगासिनो आरोना जोबोदनो मानसि गैथ'आ दा हाग्राबादि गोजौखानाय सिदानो बरिया सोरबा सोरबा हाला थाबथाबोजोब्बाय जोंना खारखैसो आसलसो बिराद गोजौखा खारखैसो one step complete जानोसै सफैबाय one step complete जालानै नानि जोंना जालाना मेंबाय दे गाखो दे second step एबार बरिया आच्छा बे हाजो गाखोला मा मोनो मिथिला खोथाराद नेवसिजोब्बाय मोननै स्टेप गाखोबाय थामनि बारनिजों हा 2 स्टेप बावखुंग्रियावहाय फैबानि भिडिअ जना मोनदों आरोना ओंखायनो बिराद गुसुखा दैया जाद्रा होगासिनो दं भिडिअ बारनाया सिंसा सिङाव हाबजाजोबबावसो गासिबो ओमफ्राय सिङाव जों हाबगोन दा दसे थानानै ओमफ्राय जों हाबगोन आरोना जोङो ओरै जरायनो फैदों जोङो नैबे दन्दर सिंसा हाबनो आरोना दिनै ओमफ्राय सिङाव नुदों ना मा होनो हाबनायनिथ' हाबनानै आन्दायबोनाय दं आरोना सहैफिनखाया no lasting डाइरेक्ट गोजौआव हो दोनथ'जा दा सोरबा लांबालाय ब्रादारा होबाय नै सिङाव हाबैसै आरोना फोरना लामाया बा एसे माने सहैबाय आसला होलां दे लाइभआव नोंसोर फार्स्ट टाइम हाबबाय आरोना बिजों जायगाखौ नाहरना बोरैबा मोनखाबाय नै एकदमबारे आयौ अन्थाइफ्रा नायदो खतरनाकसो सहैबावबाय बिदियाव हाबजायो गनावसो नायलाय लाइफासो ओंखारफिनबाय आरोना बरिया आरोना सिङाव जायगा बेरायनो मानो स्कुल लिरखा थामामनो ओंखारबाय जों हाबनानै बिराद खस्थ' बावखुंग्रियावहाय फैबानो जिरायनो मोनो आरोना आराम ओंखायनो बिराद मोजां मावलायो ओमफ्राय जै बे दंफां गोलै फानफ्राय गोजौ सहैखाबाय आरोना डाइरेक्ट मानसिया जोला जोलानाय बायदि बिराद मोजां मावबावसै नै स्कुल लिरखा अन्थाइ सिङाव जों फुराबो हालासे जों ओरै अन्थाइ दन्दर सिङाव हाबखांबाय आरो ओमफ्राय बेरायबाय माबाय सिं सा नायजोब्बाय मा दं मा गैया ओमफ्राय जोङो थानो ओंखारबोफिनबाय आरोना गोजौफ्रा जै गालेनफ्राव ओमफ्राय गाहायाव सहैखाबाय आरोना मानसिया नायफाथाखि मानसिया गोजौ सहैगोन मानसिजोबनै जोंना नुना गिखाबाय नै नुना गिखाबायसो नै
बेलाय माब्रा नोंसिनाव बुजिना माथो बिनिफ्राय जौसिन ओमफ्राय गोनां खाथावसो मोजांनो जा हाबबावनांगौसो नै अन्थाइ सिंजों बेगा थाबदों नामा ओंखारखांबाय आयौ बेरायखांबाय माबा फैबाय ओरै जेरा बनासार बुदों नामा नै बेयाव हाबनानै फैबाय मा अन्थाइ सिङाव सिंखा बेरायजोब्बाय ओमफ्राय जोङो ओरैहाय गोजौआव थांसै आरोना बरफफ्रा हारा हाराजोबखा हनै मा जाखो मा थाखो बिसिनाबो जारै आलदा नङा बिदिनो नायदो नायबा बिदिनो ओरै थांबाय जों हले थांखांबायलै खाना फैखांबाय जोङो जायगाफ्रा सोरबा हाला आरोना मेंना जाना होनाय जों हायो जोंनालाय जायगायालाय बिदि खासि गोजौबाय जेबो मेंनाय मोना जों बिदिखौ जेबो जायाखै दाबो जेबो मेङाखै दं लांबाय आरोना एसे मोनबाय Bro, nani mun, hala nama. Besar lah. Ini dia menurut sih. Ya, kita sih siapa nak? Apa sih? Ternak. Ayo di mana? Hadri ku fungsi baik. Justru lihat tahu nih sih. Hadri ane. Salah. Hush. Kabar kabar mau isi nih sih. Bro, tahu sih. Belum dia hadirin semua rasanya dia milah rai itu kadang-kadangnya. Haram-haram. Sudah sekarang. Ayo, hadirin aku sudah juga hadirin. 하드랍 프락 저기다 거기 가시고 시작하라 구프라 왜 가시고 이거 뭐지 나비는 라스켓 라모 살가 sama yo cuman sih ya kecil masuk yang baik kecil minum para punya apa bebas tinggalnya kena nih, bisa bilang kena nak baik sekarang kayak ini sih. Kalau sih tu. Jalan lari. Rasta mampu dah. Bebas.
아이고 맛있다. 치킨은 바뀌지 않아. 아유 이거 잘라. 정말 잡는 실가 아니네.